मा खोथा आदा? आं बादि लेखा रोङै नेहात सासे रुवाथि, बिमा बिफा गैजा रोङै मावरियाफोर। नों लानो सानब्लाबो नोंसिनि आयंमोन आरो आब'मोनहा बेनिफ्राय देरसिन आरो सैथो फोरमानखौनो आं होनो हागोन सार। नोंनि सिनायथिया? आं सोमखोरनि असे फंबाय आरो अन्जुनि जानो गोनां बिबोनां मोगथा। आच्छा, नों मा फोरमान होनो हागोन? इन्सपेक्टर साहब, आंनि जानो गोनां बिबाजै अन्जुआ आदा सोमखोरनि 3 दाननि गथ'नि बिमा जानानै दं। सोमखोर, बे बाथ्राफ्रा खिथा फिसा। अन्जु, आंखौनि मा आदा आयं? मा आयंबाव? आफाखौनो होनदोना, दिनै नोंहा गाबनायनि दिन नङा, दिनै रंजानायनिसो दिन। फैदो बिहामजो फिसा। सोमखोर, नोंनि गोथार गोसोजों मोजां मोननायखौ नुनानै आं जोबोद गोजोनबाय। बिदिब्ला आहा माथो खोथा बुंबावनांगौ दं? समाजनि नेमखान्थि बादियै जुलिखौ होनानै होबानो जाबाय। निजिरा, नों जेनबाय। हावलदार, निजिराखौ गारियाव थिखांहैदो। नोंसिनि जिउआ दिनै आंनि आखायावसो। निजिरा, नों बेबादि खालाम हाया। नोङो आयेननि मेगनाव गेजेन। इन्सपेक्टर, आं देरहाबाय इन्सपेक्टर, नों जेनबाय इन्सपेक्टर। निजिरा! निजिरा! नों मानो बिदि खालामलांखो? हामासै निजिरा। निजिरा! निजिरा! ओइ निजिरा! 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 सोमखोर। निजिरा! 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 नों देरहाबाय। निजिरा! निजिरा!